खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना श्रीगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम पुलिसनि डिजिपिआ गान्दानि फलान खालामग्राफोरनि खौरां होग्राफोरनो रां होगोन होनना मिथिहोदों। बाक्सायाव सासे फोरोंगिरियानो फायखानायाव जिउ खुंनांदों। गसाइगावनि अदियागुरियाव गंसे थाव टेंकारा हारसिङैनो जाब्रबथाय जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम पुलिसनि स्पेशलाइज्ड डिजिपि जिपि सिंहआ मोनसे फोसावलाइ होदों। मख'जाथावदि आसामनि मुंदांखा थसेल' गं थानाय गान्दानि सायाव सिखार फलान खालामग्राफोरनि सायाव खौरां मिथिहोग्राफोरनो 2 लाख रां होगोन होनना फोरमायथिदों आरो बेजों लोगोसे जायफोरा गान्दानि गंखौ नागिरना होनो हागोन बिसोरनोबो 5 लाख रां होगोन होनना फोरमायदों। बेनि अनगायैबो 3 गान्दानि फलान खालामग्राफोरखौ बिसनानि थागिबि होनना मिथिनाय जादों आरो बिसोरनि मुंफोरखौबो फोरमायथिना होनाय जादों। बिसोरनि सोमोन्दै खौरां मिथिहोग्राया मोनगोन रां। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला 3 फलानफोरनि मुङा जाबाय आताउर रहमान अरफे आरामाद आली अरफे आरो आब्दुल मरिन अरफे। मोनसे दुखुनांथाव जाथाय। फिसा-फिसौ थासेयावबो बोराय बैसोआव सरकारनि फायखानायाव गोबां सम जिउ खांनांदों। मख'जाथावदि बाक्सा आरो दरं जिल्लानि सिमला ओनसोलाव थानाय सिमलाबारि गामियाव फोरोंगिरि हाबा मावनायानो सासे फोरोंगिरियानो बोराय बैसोआवबो नखरनि सुबुंफोरजों जयै संसार मोनजायाखै। नाथाय फोरोंगिरिनिफ्राय आजिरा लानायनि उनाव फिसाज्ला बिहामजो थासेयावबो मोजाङै न'आव थानो जानो मोनजायाखै। बेनि अनगायैबो गावनि जिउखौ खुंनो थाखाय 5 बोसोर सरकारनि फायखानायाव थानानै जिउ खुंबोगासिनो दं। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बोराय समावबो गावनि जिउखौ गोबाव समसिम फायखानायाव थानानै जिउ खुंबोनाय सुबुंनि मुङा नगेन बर'। नगेन बर'आ दायो 81 बोसोर बैसोनि आरो सिमलाबारि गामिनि थागिबिमोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा अदियागुरियाव 31 नं राजा लामानि सायाव टेंकि बुंफबनाय AS01CC5353 नम्बरनि गंसे थाव टेंकार गारिया गाव हारसिङैनो लामा जाब्रबथाय जादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गुवाहाटी फारसे थांबाय थानाय हिन्दुस्तान पेट्रलियामनि थाव टेंकार ड्राइभारा थेन्थ'नायनि जाहोनाव गाव हारसिङैनो लामानिफ्राय गाहायाव गोग्लैलांदों। जाहोनाव टेंकाराव थानाय गोबां थावआ लिक जानानै खहा जादों। नाथाय अब्लाबो गसाइगाव पुलिस आरो फायार ब्रिगेडनि सांग्रांथियाव गारिया जेबो खहा जायाखिसै। बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखैब्लाबो ड्राइभार आरो हेन्डिमेनआ एफा एनै जोखोम जादों होननानै पुलिसआ मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।